नंगौ, आं दिनैहाय नैबे प्रग्रामाव मिडिया नोंथांमोनहा फैनानै जोंनि प्रग्रामखौ कभारेज खालामफैनायनि थाखाय आं गासैबो स्कुलनि जानानै आरो मेनेजमेन्टनि जानानै आं गिबि गिबियाव नोंथांमोन मिडिया पार्सन्सफोरखौ आं बरायनानै लाग्रोबाय आरो गोजोननाय जासिग्रोबाय। दा नंगौ, जोङो नैबे स्कुलखौ 2019आव जों आराम्भ खालामनाय जादोंमोन। जेब्लाहाय जोङो नुबाय जे 2003 सनाव जोंहा बिटिसि एग्रिमेन्ट जाबाय। दा बे बिटिसि एग्रिमेन्ट जानायनि उनाव मोनफानिफ्राय जोंनि चिरां, बिसेसके काजलगावखौ डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार हिसाबै डिक्लेयार खालामनाय जाबाय। दा बे हिसाबै गोबांथार गभर्नमेन्ट अफिसफोर, कर्ट कासारि, डिसि अफिस, एसपि अफिस गासैबो मोनसेनिफ्राय मोनसे फैजोब्बाय। थ' जों नुबाय जे चिराङा जुदिअ मोनसे समाव बे काजलगाव बा बे खाथि खाला ओनसोला गोदोसोनानै थानाय एरिया बा मोनसे गन्दगलनि परिबेसजों, बिभिन्न दावराव दावसिजों जोङो मोगा मोगि जाबोनांदोंमोन, जायनि थाखाय गोबांथार जोंनि प्रतिभा गोनां एबा जायफोरा पटेन्सियेल गोनां जोंनि इयुन जोलै उन्दै उन्दै गथ'फोरा गोग्गो आरो गोजौ सोलोंथाइ लानायनिफ्राय एसेब्लाबो गाहायाव थानांनाय बादि जादोंमोन। दा नैबेखौ साननानै जोङो गोबांथार बै समनि इन्टेलेक्सुयेल्सफोर, जायफोर जोंनि दैदेनगिरि बिथांफोर, बिथांमोन बिसोरखौ जोङो सावरायदोंमोन। जिहेथु आंबो सासे एडुकेसन बेकग्राउन्डनिफ्रायनो फैखानाय मानसि, आंबो मोनसे कलेजावनो फोरोङोमोन मोनसे समाव। थ' बे हिसाबै जों सावरायलायनानै बेयाव माबा मोनसे खालामनो हायो नामा, बेखौ जों सावरायबाय। जों गोबांथार कलेजफोर, स्कुलफोर गायसननायनि जों प्लेनिंखौ लानाय जाबाय। गिबि गिबियाव नोंगौ, जों बेयाव मोनसे कलेज गायसननायनि प्लेनिं लादोंमोन, खिन्थु बै बोसोरावनो जोंहा मिनिस्ट्रि अफ HRD बिनिफ्राय जायखौ बुङो NCT, national council of teacher education, बिनिफ्राय जोङो मोनसे टिचार ट्रेनिं कलेज खुलिनो थाखाय पारमिसना 2 इयार्स, माने 2 बोसोर बिएड कलेज खुलिनो थाखाय पारमिसनखौ बै समनिफ्राय बन्द' खालामदों। आरो बेनिफ्राय बेराफारसेथिं सरखारनिफ्रायबो प्राइभेट, सरि, गभमेन्ट जिथुनाखि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि प्रसेस, बेफोरखौ मोनफानिफ्राय मोनफा, मोनफानिफ्राय मोनफा बन्द' खालामबोबाय थादों। गतिके जों सानबाय जे जों सानबाय बेहाय जोङो मोनसे फुल फ्लेजेड इन्टिग्रेटेड सिबिएसइ स्कुल खालामनानै बिनिफ्राय जोङो केजि टु पिजि, क्लास 1निफ्राय एमए लेभेलसिम डिग्रि होनो हानाय अनुस्थान बोरैहाय मोनसे खालामनो हायो। थ' बिनि सिन्था धारा जोङो नैबे चिरां पाब्लिक स्कुल काजलगावनि जन्म। जोङो 2019आव बेखौ नारा नाथा जागायदोंमोन 17 जन साथ्रफोर लानानै। बिनिफ्राय फैयै फैयै जोंनाव दा फ्राय 250नि एसे गोजौआव साथ्रफोर दंफैसै। जोंनि स्कुलखौ खुलिनायनि उद्देस्स'आनो जाहैबाय बेहाय not at all profit motive, बेयाव प्रफिट मटिभ जेबो गैया। बेखौ मोनसे चिरां एडुकेसनेल ससाइटि मुंनि मोनसे ससाइटिया बे स्कुलखौ सामलायगासिनो दङ, जेरावहाय जोङो जोंनि ओनसोलनि प्रतिभा गोनां उन्दै उन्दै गथ' गथायफोरखौ लाबोनानै माबोरैहाय मोनसे कुवालिटि एडुकेसन, मोनसे आबुं सोलोंथाइ आरो गोजौ मानदान्दानि सोलोंथाइखौ जों बोरैहाय होनानै बिसोरनि जिथुनाखि सिङाव आन्दोआव थाखुमानाय बिसोरनि जिथुनाखि पटेन्सियेलफोर, बेखौ जोङो मोखाङाव लाबोनानै माने बिसोरखौ गोजौ फारसे दैदेनलांनो हायो। दा बे हिसाबै जोङो मोनसे खम बेसेनाव गुन गोनां सोलोंथाइ, बेखौ जों बोरैहाय होनो हायो? मानोना नोंथांमोनहाबो मिथिगौ जे बे ओनसोलाव गोबांथार ओनसोलानो जोंना सोरबा दिन हाजिरा मावग्रा, लेबार मावग्रा बा आनएमप्लयड बा कृषकफोर, बेफोर एरियानो बांसिन दङ। गतिके जाहाथे बिसोरनि गथ' गथायफ्राबो गोजौ फिसनि थाखाय जिथुनाखि सिगाङाव सोलोंथाइखौ लानो हायामोन, बे समस्याजों जाहाथे मोगा मोगि जानाङा, जों बेखायनो बयखौबो इनभाइट खालामदों, नोंथांमोनहा फै, बे स्कुला नोंसिनिनो रायजोनिनो स्कुल। खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइ, बेखौ जों होनो थाखाय जेब्लायबो नाजालांबाय थागोन आरो बे उद्देस्स'खौ लानानै जों आगबारिलांबाय थागोन। दिनैसिमाव माबायदि एनरलमेन्ट मोननो हादों नोंथांमोना ओनसोलाव? दिनैसिमाव। जोंना एक्जाक्टलि 250 प्लास, 250नि एसे गोजौआव साथ्रफोर दङ। दा बेबायदिनो जोङो गोबांथार बेबायदि साथ्रफोर दङ, जायफोरो माने फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय, सोरबा मान्थलि फिस होनो हायिनि थाखाय। दा बेफोरखौ जों कनसिडार खालामनानै जोंनिनो गथ', जोंनो बेंनांगोन, जोंनो लांनांगोन होननानै जों बिसोरखौ बेबायदिनो आगबारिलांगासिनो दङ।